हेलौ मा खालामदोंब्रा अखाफोर? नै दङ मेहेर मैगंसो हालाबायदोंमोन आं। बा ओरैनो दसे हरनायानो आङो बरिं मोनथारदोंलै मानोबा। बाब मानो बरिं मोननांगौ जाखो दे मोननाङालै। मोनोलै गोदाव सोराव बैसागु बोथोरबाथ' आरो गोसोआनो उरां फारांसो जासिनबावो आंना। आयौ नंगौ नामा? होमबालाय सोरबा स्पेशल वानजों रायलायबानो जायोना। रायलायनो थाखायथ' रावबो गैया बेखायनो सोरजों रायलायनो जायोलै। इस नंगौ नामा? दे मोजाङानो जाबाय बिदिबा। आंबो बरिं मोनो माब्लाबा। अब्लाबो लोगोफ्राबो बेस्थ' जाजोबो ना। आंबोथ' बेखायनोथ' नोंनो हरदोंना मोनलायलायालै रावखौबो मालाय आजिखालि सब बेस्थ' जिउआव। आंबो दा आंल'सो बेस्थ' नङा बायदि जाहैबायना। नंगौ नामा? दे मेहेर रायलायनांगौ बिदिनो लोगोफोरजों रायलायबा फ्रि मोनना गोसोआ। नै माथो नोंलाय हरनोनो थांबावासो आंनो गावहाथ' आंसो हरबावो गोसोखांनानै आंबो हरनांनायखायसो नङाबाथ' नों हरखायामोन। बिदि नङालै मेहेर आङो फ्रि सम मोनबा माब्लाबा हरोना। माब्लाबा होनैनो हरखाया नोंलाय। आइया बिदि नङालै मेहेर। ओमफ्राय आब'आलाय मा खालामदों? नै बाजैया दङ। नों ओमफ्राय बैसागुआव जोंनाव फैमारगोन? नों जे फैनो बुंदोंमोन। फैदो फैनोबा। नों एसे मोजां लिंहरोबालाय आंथ' थांखागोन ना मानो थाङा जानो दे। दे फैबानो जाबाय मेहेर। ओमफ्राय नों माथो खालामदों दा? माथो खालामनो माने दंलै नै जिरायलाबायनानै फोथारावसो ओरैनो टाइम पास न'आव थाबालाय मा खालामनोसो जायो आङो। आयौ खामानिफोर मावलाबायनांगौब्रा ओरैनो थास्लायस्लायनो। बालायलाङोलै माथो बोथोराबो ओरैबायदिना गरम बोथोरबो सफैबाय खामानि होनबानो बोरैबा बानायसो मोनो आङो। नै बांद्राय बादुलाबो जानो नाङानो मानसिया मिथिगौ ना? मबेबा नङा मबेबा खामानियाव बेस्थ' जानानै थाबाय थानांगौनो होमबानो नोंनि बरिं मोननायाबो जोबलांगोन। उफ हाय सोरबा बेबायदि बुजायग्रा थाबाथ' खोथायानो मा जागोनलै। दे नोंनो आंखौ सम सम बुजायहरबानो जाबाय दे। नंगौना? दे आरो नोंबो बादुला जानाङा। दे होमबा ना अखाफोर दोनथ'नोसै आङो दायो हरफिनसै आङो सम मिलायबा। दे जागोन। बे अखाफोरजोंबो ना दाना रायलायदाव मोजां मोनलांग्रा जाबाय। गोसोखौ सुखुवा मोनलायो सानसे हराबा बोरैबा माबा खालि मोनो नाथाय दा आगोलाव आङो बिराद हरजानो बायोमोन माने गोसोआ हरबाबो सुखुवामोन आरोना रायलायनोनो नाथाय समजों लोगोसे बोरैबा मोनलांग्रा जाबाय। अखाफोरखौ नायबानो आं हाथरखिखौ गोसोखाङोमोन ना दा बेफोरबायदिथ' बांद्राय इदि नंला जायखिजाया मोजां मोनग्रा जाबाय आरोना आङो रायलायबा। आंनि हाथरखियाथ' बहा आंनि सेराव फैफिननो हाबावनो। आं जिउनि लोगोरिखौबो लाफिननो गोसो गैला नाथाय मा खालामनो ना थांनानै थासान्दि आङो बिदिनो थालाबायनोसैलै माथो उफायबाव मेहेर। बादुला जामारबायगोनलै आङो ओमफ्रायो खामानिफोरखौनो मावनो गोसोआनो जालायलांला माथो एकदमबारे जावबाय थायो बिदायाबो ओमफ्रायो आयौ अयथासारखालै। जावथों बेसे जावो सोर मा जावो जावबानो जाबाय दे मेहेरखौ जेबो नांजाला आङो आंनि उदैयाल' उदैनि थाखायल' मावनानै जागोन आं जाबाबो नङाबाथ' सोरनि थाखाय मावनो। आरो आदा सान नों मा सानदोंलै जेनेबा आइ आफाया जाहोआबा आं मेहेरा रसा नांगोन नामा? बिदिबो नङाब्रा आंबो आंनि आन्थाखौ मावनानै जानो रोंखायो दे। नायबाय था नों दुगा जाबाबो लाब गैया नोंबोलाय साख्रि मोनाखैना ओरैनो फिसा फिसौ बिजनेससो मावनानै जायो दा। बा मालायसो उरायनानि लाइफआनो जुदालै एकदमबारे उरायनानि बायदि खाफालसो जानांगौ जियानो हक जायखि बे जायख्लंखौ थार गोसोजों मोजां मोनदामोन थेवबो बेना लाइफआनो मोजांखामालाय महरबो मोजां नालाय। जायख्लङा मालाबाबो हमनो हाखाया दांहाय जि उरायनायाथ' बेखौ मोजांखौनो मोनस्राया होननानै नङाबादि बे खालि फायदाल'सो उथायगासिनो जायख्लंखौ नुबायना गाज्रि मानसिनावबो मोजांल'सो जायो मालाय आंहासो महरबो गैजाया गोसथोनायाबो जायखौ हास्थायो बेया मालाय गुबुनखौसो मोजां मोनो महर मोजांखौ आंफोरबायदिखौथ' नायसनानो जायख्लं बायदिया। आं बायदिया खालि गोसो सिङावल' साननानै थानांगौ जागोन आरो मालाबा बुंफ्लांबायबाबो दायसो जागारगोन। खासखि जायख्लङा उरायनाखौ बावनानै आंखौ मोजां मोननायमोनबा आंबो बेखौ मार अनसिगौमोनलै आं बिराद थेंकिउ बुंगौमोन आं इसोरखौ बेफोरबायदि आंनो जायख्लंखौ आंनि खाफालाव हरनाय मोनबा। गैजाया नाथाय सनालि नोंनि खाफालाव गैस्राखाया आरो देनां सोरखौबा मोनफ्लांबाबो माबायदिखौ मोनगोन सिन्थासो जायो आं। ओइ आइ सनालि मा जाखो आयै? नै आइ आं नोंनो क्रिम गोदान मोनसे लाबोबावबाय बेखौ फुननानै स्राय थादो एसे समहालागैनो नोंनि मोखाङा साफासिन जानायनि नुनायनि। मानो होननानै बुङोबा आं बे दाख्लै खोन्थानाया सेंग्रा दे आइ बेनो मोनसे आरामनो नोंखौ देखायहरनो आङो। मा हाबा माबायदि आयै नोङो आंखौ मानो बेफोरबायदि आं जायखौ गोसोआनो गैया नों मानो बिदि बुंबाय थायो? बिदि गोसो गैया माया होननानै जाया आइ मिथिगौ ना समा नेनानै थाबाय थाया बेबायदि मोजां समखौ बहाथो मोनबाय थानो नोंलाय बिमा नागिरना होआबा।
आं जेब्लायबो नोंनि मोजांनि थाखायसो सानो आइ गोदोनिफ्राय बुंबाय थायो एसे देलायनानै थानो सोलों देलाय होननानै महर गैया गैया एसेबाबोथ' साफा जायोना सोरबा लांगोन नोंखौ बिदि फसायनानै बेखायनो क्रिम गोदाना फुन आराम साफा साफा देलाय देलाय था अब्लानियानो नाय सोर फसाया बे नोंखौ आइ नोंबो जेना ओमफ्राय आङो महर गैया माथो जाखो दे इसोरानो मालाय आंखौ बिदि सोरजिना हरबायबा इसोरा सोरजिना हरदों थिगानो दं दा बेखौ नोंबोथ' एसे मोजां खालामनो नाजानांगोन ना दुखु मोनो आइ मालायनि फिसाफ्रा देलाय देलाय मोजां मोजां समायना समायना नुसोयो नोंहा नै महरावबो आरो बेफोरबायदिनो आरो नों बे माबाजोंबो उरायनाजोंबो लोगो जायो आरो नोंखौबो थङालि सानो लांगोन आखल गाज्रिनो बिसोरो मानसिफोरनि साननायसो आयै उरायनाजों आङो आगोलनिफ्रायनो लोगोखाना नोंथ' मिथिखायो बेजों लोगो जाबानो जे आंबो गाज्रि जाफागोन बे नङा लोगोआनो बे सासेल' आरो नोंना गुबुन मेल्ला लोगो दङ मोजां मोजांसो लोगो जानांगौ नंखाय बाखाय फाल्थुक मानसिजोंल' लोगो जायो नोंबो बेनिफ्राय बांसिन दुखुथ' बेखौसो मोनो आं आयै नोंनो आंखौ बासिबाय थाबावो गावनि फिसा असेखौनो बिदि बासियो आरोहाय बेखौ बासिनाय होना आइ नोंनि थाखाय आंनि गोसोआव साननाय दङ बेखायनोसो आङो बिराद सानबाय थायो नोंखौ देनां जावैसो मोनबासो आंनि गोसोआ मोजां मोनसिगोन नोंनि थाखाय सोरबा मोजांनो बेखायनो नायबाय दङ आंबो जाबायलै आयै सोरबा देनां जावैसो मोननांगौ दंबा खाफालाव मोनखागोन बियो टेनसन लानांगौ गैया इसोरा रावखौबो बिदि खालामखायाना जिउआव अब्लाबो आरोहाय है नोंनि खोथाखौ खोनाबा ना खर'आसो साजोबसिनो आंना फिसाजोखौ माबा मोजां मोजां बोसोनसो होनांगौ नोंना जानला मोनलासो बुङो आं खोनासंनो बायो आयै बांद्रायबा नै आइ सनालि बे गथ'आ माला बुजिगोन एसेबो देलायनानैबो थानो रोङा जाम्बिया लोंबायदिसो थायो सोर फसायनोहाय बिदिबालाय बिमायानो नायफ्लांबायाबा उफाय गैया बिदिनो थानांगोन बियो नङाबा बुरिनानै महरावबोथ' रावबो सेंग्राफ्रानो फसायखाया नालाय आंहाबो फिसाखौ मानो बिदि एसे महर गाज्रि हरखो इसोराबो जेबो नङा दे आं आंनि फिसानि थाखाय मोजांनिफ्राय मोजां जावैसो नागिरगोन नाथाय बे बिहामजोयाबो गावनिफ्राय मानो जेबो लाबोदिया होनबा आंथ' बिदि आसा खालामथाराखैमोन ना आंखौनो नायनै आंनि फिसानि थाखाय सनालिनि थाखाय बेसे दोनथुमबाय दङ आंबो देनां हरनो नांगोन ना बिसिनाबो बुजिनांगौमोन बिहामजोनि न'खरना बिमा बिफाया जामायजो मोनहा दा मानो बुजियासै फालाय फिसाजोनोनो बेफोरबायदि हरला स्कुलावबो थांनोनो मोनासै साननै गोसो जाबाय आङो लोमजादों होनबाबो आनैया मिथिथारासैलै आंखौ दाख्लै मुलि थरसे होदोंमोन ओमफ्राय हामाखैनो आंखौ दिनैबो खर'आसो साबाय थाबाय दहाय फुंनिफ्रायनो आं हानाय नंला खोमालै दिनैबो खामानि मावनो दे खर'आनो साजोब्बाय आंखौ आं हालासोहाय बे गथ' निजोमखौबो खामानिफोरखौ मानो दोननो थिनबाबो मावा आंनि दख'ना गांनैसो दङमोन बेखौबो सुवासै गथ'आ ओइ निजोम बे गथ'खौ थिनाबाथाय खामानिखौनो मावा बेखौबा बिमाया खामानि मावसोलाय नुयो र' बहा थैना थाखो बे गथ'आ स्कुलावबो दिनै थाङासै माथो ओरैनोबाबो स्कुलाव थांनायनि बाहानाल'सो नागिरखायो बियो बोरैबाखा गथ'आनो थाङै थुङै आंसो मावजोबखानांगौ दे थाङाबाथ' मोजाङानो नाथाय खामानिखौनो नै न'आव थाबाबो मावनो नागिराना आयौ उन्दुनानैसो थाखोना माखोसै बेलाय बेयावलाय खामानि गारनानै नै निजोम आं सानखाथारदोंमोन खामानि मावनोनो बिदि उन्दुनानैसो थाबाय होनबा बे निजोम गथ'आ बिबैजोंसो थिनहरफिनमारगौलां नै निजोम आयौ मोदोमालाय माथो गुदुंमारलाय थेवब्लाबो मुलि थरसे होखादोंमोन ना आङो निजोम आनै आङो खर' सादों खर' गिदिंदों आयौ नंखायना नंगौसै मोदोमाथ' एसे गुदुंमार थेवबो खामानि मावनो बानानैसो बिदि खालामफ्लाखोना माखो आंथ' मुलि थरसे होदोंमोन नों दाख्लै नङा आनै आं हाथारा मोनदों दिनै नंखायना नंगौसै ओमफ्राय बाहायलाय मानो बिदि उन्दुखो दे उथि आनै आं गोलैदों खर' गिदिंनानै गथ'आ बारासो खालामफ्लाथारखो ना जाफ्लामारखो ना जाथारदों आनै आं बोरैबा मोनमारथारदोंलै आंनो मुलि गोदान नांगौमोन दे नोमाय फैग्रोथों दा बिहरखागोन आङो ओमफ्राय उथिदो होमबालाय आनै आंखौ एसे थिखोनाय आं नोंनि साखर नङा मिथिबायना गथ' एसेखिनिखौ नोंबो हाखायो दे उथिनानै गावनि बिसिनासिम थांबानो जाबाय एसेबां लोमजादों होननानै हाथारा होनबा जागोन नामा दे उथिनानै थां बे गथ'खौनो दोनफैनाया थिग जायासैहाय बिनि जायगायाव गुबुन सोरखौबा दोनफैबा साबसिन जागौमोन सेंग्राखौनो गथ'खौ लाबोना डिस्टार्बसो मोनबायहां बाहाना खालामनाङा दे थां नोमाया दा आंखौसो बेखाराव नोंनि थाखाय रायलायगोन उथिनानै थां गावनि बिसिना खिनिखौ आं एसेबां जोथोन लानो हायाहाय एकदमबारे साखर बायदि नोंसो जोंनाव खामानि मावनो फैदों आनै आं खालामफ्लायाखै आंखौ एसेल' उथिनायाव मदद हो
आं मिथिया जिखुनु गावनि बिसिनासिमल' थां दे नोमायाव मुलि बिहरगोन होनखाबायना मोनथिबाय थाया आं इसेबां मानि आं साखर नङाहाय रावनिबो आनैया जे आंखौ मानो गाज्रि मोनो दे आंनि रुमसिम थांनोसै र' आङो मुलि जाबा हामगोनदां आमाइनाव बिहरनो होन्दोंना आनैया आं बाहाना खालामखायाखैमोन आनैया आंखौ जि गाज्रि मोनो आबैयासो आंखौ जोथोन लामारोमोन दे मालायनाव थाबा रावबो नायमारा आं जे बोरैबा मोनथारदों दिनै आनैया दाख्लैनिफ्रायनो खोन्थाबाय आं जेबोखौनो मिथिया बा आइदिनखालि बिदि मोसानांबावगौलै ओहै बैसागुनि बिदि मोसाबोला ए लागाव आयै मोसा मोसानाया आं मावनो मोसानांगौलै आयै दे सोलोंखा मोजां मोसानाया लागाव बैसागु बैसागु मोसानांगौ ने लागाव बैसागु मोसा आंखौ फैया दा सानखा माबा बिखुनजोजों बिजामादैजों जि इन्ट्रेस्ट मोनाखै बिसोरो हनै औथ' ओमफ्राय जुरि नोंहालाय मोसाया नोंहाबो मोसाबानो जायोमोन हनै जों आइनि बिहामजोंबा सोलोंगासिनो मालाय जामाइजाबो होख्लायथारनो हाथारो माथो आंहा बिदियाव इन्ट्रेस्ट गैलाहाय आयै गोदोसो एसे बिराद इन्ट्रेस्ट नाङोमोन दा मोदोमफ्रानो देद्रायबाय मावनोनो थांला जानजिफ्रानो ओमफ्राय आंहाबो जानजियानो देमनो नागिरला मोदोमाबो बिदिनो मोसाथारलाबोना गोदोसो सिख्ला समाव जोंहा जेरै खथ' इन्ट्रेस्ट लायोमोन ने दाबो जेबो नङा मालाय हनै फनावबा दिन्थिबाय थायो माथो आबौमोना जि मोसायो मालाय आजिखालि दानि जुगाव खथ' बिहामजोआनो औ आयै नंनायालाय नंगौ मालाय दानि मर्दान जुगावलाय गासिबो सोलायजोबखायोना बेखायनो आंहाबो नै सोलोंनायबो गैया माथो जाथारा मोसानोनो हागोन ना हायाथाय हायो दे हिमि हायो मानो हाया जानो गोदोनिखौ बावदों एसे गोसोखांदो फुरथि लाबोदोब्रा लाबोनोथ' सानदों नै गैथारला फैथारगौ माथो मिलायैया स्टेपफोरानो गोदान मर्दान गानावसो होख्लायबावथारनांगौहाय बिहामजो आंना मोदोमफ्रा एसे मावनायमोनबाथ' होथारगौमोन आंबो रोङाना दे आयै नोंबो सोलोंदोना बाराबा जेबो नङाना नै मालाय सोमलिमोननि आइयाबा गथ'बा सोलोंगासिनोहाय थांनाय बोसोरावबो मोसानानै गथ'बा प्राइज मोनदों मालाय बुरजा मोनथारदों ओमफ्राय दुवेल डान्स मोसानायावनो जाखागोन मालाय बेहा मोसाबाय थाग्रा अबावलाय आंजों मिलायनो दे जोंहा बिहामजो नोंनो मोसाबानो जाबाय दे आं नायग्राल' जानोसै सासे नायग्राबो थानांगोन ना दे आंबो नायग्राल' जानोसै एबार बोसोराव जागोन दे होमबालाय जेरि थाबाय माथो बिसिना मोसानायानो जोबनो रोंला हनै बैसागु दे आयै सिमब्रेनाय बार बायदि बुखारना फैयोनो आंनि गोसोआव माथो भाइरेल समखौनो जोंनि बे दावहाखौ नोंजोंनो लोगोसे बेनोलै उरायनानि न'आथ' ओइ उरायना फनखौथ' हमखायाखै उरायना आइया मानो हमला बेलाय उरायना बेनिफ्रायथ' फन हमिखायनो आं न'आव फैलायलायथारबाय उरायना हेद माथो सेङाबो न'आव दंना सोरबा औ सोर जाखोबा बेथ' बिब' दं होनदोंमोनलै ना बिबाजैसो जाखो औ उरायना दङना न'आव उरायना माबा औलै ओमफ्राय नों सोर जाखोबा उरायनाया न'आव दङ आङो उरायनानि बिब' ओमफ्राय बुंलाय मानो उरायनाखौ नागिरनानै फैदों न'सिम जोंनि नै माथो बेवाइसोलाय माबा उरायनाखौ आङो न'सिम नागिरना फैनायनि जाहोनानो जाबाय बे आंनि फनखौ हमाखैना नाथाय मानि थाखाय आङो माबालै आं बयलार दखान होयो आङो बैयाव गामि खाथि मोनसे गामि बारनानै आरोना बिनि बयलार दखान होयो आङो दाउ बयलार बेफारि आङो माने उरायनाया आंनि फनखौ हमाखैना दाउ बयलार बेफारि मा जोंहा बिनानावा बाखिफोर लाबोनाय दंमोन नामा आदा बाखियाथ' बिदिनो लाबोयो लाबोनाया सम सम नाथाय बेखौ मोनसे फिसा खामानियावसो नागिरना फैदोंमोनलां मा खामानि बुंनोसै आदा दाथ' मानसिया न'आव गैया ए नांगौमोनलां आङो फनावबो रायलायखायोमोन नाथाय फनखौनो हमाखै आंनि माबा एसे उनाव आं बारा हरबाय थाबाथ' सुइच अफसो लायो नाथाय खामानियानोथ' मामोन फैसाफोर हरनांगौ दङबा बेसेबां जाखो बाखिफोर हरनांगौ दङबा खोन्थालांदो आदा आं जोंना बिनानावा बिदिनो सम सम बाखि लाबोलाबाय थायो नङा बाखिथ' बिदिनो सम सम लाबाबो जेबो नङा नाथाय मानसिखौसो नांथारगौमोन आंनो दे दाथ' न'आव गैथ'वाबालाय अब्ला फैबा खोन्थाबानो जाबाय आङो दिपुल फैदोंमोन होनना बुंबानो जाबाय दे बयलार बेफारि होननानै खोन्थाबानो बुजि मोनगोन बियो ए दे बिदिबालाय
लोखि सारा गथ'आइनै दाउ मानि बेदर मानि बाखि दोनबोयोहाय आंथ' फैसाफ्राबा बेसे दङ लाजिलायलांबायसो आं बेबो खोन्थालांनो बेखायनो बुंलाङासै न' मानि फैना होसोग्रा जाबाय दिनैबा हले बे गथ'खौ गवाहाय आंजों दाउ बयलार बेफारियानो न'सिम फैलायलायथारबायहाय मालाय आयु लासिं सिं जाथारबायहाय बे नानियाथ' मानो बुजि मोना फैसा गैयाबाबो बाखि लाना फैयो मानो बिदिथाय बे गथ'आ आंनो माब्लाबा फैसा थाबानो लाबोखायो बेदरफोरखौ हायथां बे गथ'आ र' होजाखागोनसो बे दिनै आंजों आरोबा मा चक्कर बेलाय दाउ बयलार बेफारिजोंबो रायलायबाय थायो मा जेनेबा फन नाम्बार लालायलायनानै रायलायनांगौनि मा गोनांथि आयु बाखि लाबै थिग दं दे सिनायनायबाबो थिग दङ नाथाय फनजोंबो रायलायबाय थाबावो गथ'आ एसे बोरैबा जामारबाय दे बियो जारलासो जागोन बिजोंबो उरायनाजों औ थुनथुलि हेलौ मा होनदों आयंआ लोमजादों औलै लक्ष्मण एकदम सिन्थासो जाबाय दं आङो मैयानिफ्रायनो लोमजानानै खमायथारासै जि आङो मुलिबो जाहोबाय गोदान मुलिबो लाबोबाय खमायाल' जाबाय थाबायलै होमबा डक्टरनाव लांनो थुनथुलि लांनोबालाय आं दानो थांसै नाङा लक्ष्मण आं लिंबाय दंखायो आइखौ थेख्लाजों लांसै लांनांगौबा नोंलाय मानो फैबावलायनो मानो आं फैगोन दे नोंसिनि प्रब्लेमाव आं माला फैयालासे थाफेरा जाम्बि नाथाय आं जि गोसोखौनो बोरैबा मोनबाय थादोंलै लक्ष्मण आइया माबा मोनसे जाबाना गोसोआनो सुखुवालै आंना बारा टेनसन लानाङा आं दंना दे थुनथुलि माबा मोनसे जागोन थाबैनो हामगोन दे इसोरनि अननायाव आयंआबो दे होमबालाय ने आङो नै आइनो लाल साहा फुदुंबाय दं ओंखामबो जानो सुखुवानो जेबो जानो सुखुवानो बोरैबा मोनबाय थादों गेसबो जादोंदां मानसिया मोजां नायलाय थुनथुलि ओमफ्राय दा बेलासियाव लांनोसै आरो ना जुदि हामथाराबा दे बिदिबा मादि प्रब्लेम जाबाय थायोना बे थुनथुलिनि लाइफआवबो आयंआबो बिदि लोमजाब्रबबायना माथो मैयासो फैनायावलाय आयंआ एकदम थिगैनो दंमोनलै जारलासो जागोन मानसिनि लाइफआवबो मा जाब्रबो दसेनो ओमफ्रायथ' बिदि थुनथुलिखौ टेनसनाव नायनो हालाय लाङाना बोरैबा नाङो आङो डक्टरनाव लांनायाव आंबो थांफागोन दे जेबो नङाना बिसिनि प्रब्लेमावलाय आं माला गैयालासे थाफेरा बिदि थुनथुलिखौ टेनसनाव नुबा बोरैबासो जाफालायोलै आंबो बोथोराबो सोलायनायजों जाबजों बिदि जाखो ना माखोथाय आयंल' नङा जेनेबा खायसे बिदिनो जायोलै दासान्दि बोरैबा लोमजाहां माहां सोरबा बिदि आरोबा मानसिनि देहाथ' सब समाय थिग थाबाय थाया माब्लाबा नङा माब्लाबा बिदिनो देहाया बोरैबा नाङो आरोलै आंनाबो माब्लाबा बिदिनो मोनलायगोन आंबोथ' सब समाय थिग थायाना लहानि मोदोम नङालै भाइ इसोरा दानानै हरनाय बे मोदोमाबो प्रब्लेम जायोना डाक्टारनि गोनांथि जाखायोखा आयैलै आयं बैसागु बोथोर खाथियावसो नों बिदि लोमजाबायना थाबैनो हामथोंसै दे बैसागु बोथोरनि सिगां हामबाथ' मोजाङानो जाबाय दे नङाबा बेसे खुसिमोन दाख्लै बैसागुआव फै दे रायलायबावदोंमोन आंखौ